नोंखौ जेराव नुयो बावनो गाग्लिगोन बेथा होनग्राखौ जोङो दिनै पुलिसनिसिम थांनो नागिरदों। खोथाफ्रा ओरैनो साधारन खोथा नङाना बेफोरो। जोंनि बर'निनो मुंदांखा सासे अफिसार पुलिसानो, नोंथांमोना मिथिखागोन बेसेबां बेट्सनि सोर अफिसारमोन बुङोब्ला आं बुंला। बिथां सार बा आदाया फोरमायहरनाय बायदिब्ला सोरबा जोंमानि नामाव दङ। जोंमा नामाथ' एखे एखे बुहुत ना थायो, सोर जागोन आं मिथिया। बबे जायगानि बबे एरियानि थ्रेटेनिं हरनाय थ' बेखौहाय आं सानदों, माने जों सानबाय आरोना सोर मार बियो थांनि वेस्ट बेंगलनिनो ओरै सिलिगुरिफोरजों जेरावहाय थानायाव थांनि। अल अभार दा इन्डिया आजिखालि जिर' एफआइआर रुल सुप्रिम कर्टआ डिक्लेयार खालामनायनि उनाव माखासे होनो हानायनि मोन्थाय खालामनानै होबाय। दा बावनो थांनो नागिरगासिनो दं जों थांनो। थ्रेटेनिंखौ बाखि खोथा गाज्रि बुंनाय मानायाथ' थायो जोंनाव, खिन्थु थ्रेटेनिं होलायनाया जोङो मालाबा दुखु मोनो जोंबो रावखौबो थ्रेटेनिं होफेरा। भुलाथ' जाया नङा जायो, मानसिना सोलायनायखौबो नांगौ। नाथाय बर'जों बिराद रोंगौ, हायो जों थ्रेटेनिं होनो, दम होनो, गाग्लिनोबाबो बुथारनोबाबो सुग्लिनोबाबो होनो हायो। नाथाय गुबुनजों जायोब्ला एकदम दाउसा मौराया सिरि, गावजों गावबा मोसा। बेबायदिथ' सोर बे थ्रेटेनिं होग्राया मानि थाखाय थ्रेटेनिं होदों? नोंहा माबा मोनसे गाज्रि मोननाय दङब्ला मानसिखौथ' थ्रेटेनिंजों सुद्रायनो हाया। सोरखौबा बुनानै, जों गथ'फोरखौबो नुयो, बुयोब्ला बांसिन अख्रासो जायो। मोजाङै बुङोब्ला बे गथ'आ मानियोबो। अननाय बुस्थुआ डेन्जार। बेनि थाखायनो मानो थ्रेटेनिं बोरै होमारखो, सोरबायदि मानसि बियो? थ' थांनो नागिरदों आरो जों दायो। मा जायो मा जाया। बेलारोम सम नै दासो मिनिदों, बेखौ एदावबाय थादों आं। नोंखौ दुखु बुथब थाबा मोजां नङालै जिउ सना होननानै। जेखियानो जाया, थांनाय थैनाय संसार गासिबो इसोरनि। बिथाङा दानि मोजां बुंबाय, आं बावो नालाय। अबेबा बग्रा सर' दं आंहा, अबेबा थांनोबा मानोबा ओंखारोब्ला एटलिस्ट एसे इसोरखौ गोसोखाङोब्ला नंगौ दाद मोनो आरोना जोंनि गोसोआ। ओमफ्राय बिथांजोआ गोसोखांनायाव आंबो दासो गोसोखांबाय, ओमफ्राय आं बावोलै। बेखौनो एसे दुखु जादोंदां बेयो। ओंखायनो होनदां बुथब थायोब्ला मोजां नुवालै नोंखौ, मिनिब्लासो एसे जोंखोल नुयो। थांगासिनो जोङो। एक्सुवेलि बेंगलनि लामाया बैनिफ्राय माबाल' वान वेल' मोनसे, माने बैनिफ्रायनो बै मा जायगा मोनसे थाबोनाया बिराद गोजानाव जों गारबोयो। ओरै फैयोब्ला मोनबोयो जोङो। ओमफ्राय सिलिगुरि थांग्रायाबो मोनसेल', मानो होनब्ला फरेस्ट गेजेर गेजेर फैनाय नालाय बिसिनिजों लामाया हाग्रानि गेजेर गेजेर। थ' बिनि थाखायनो मोननै हगारला आरोना, हाखौ नस्थ' खालामला बिदि दां। होमबाबो लामाया बिराद स्मुथ। सिलिगुरि थांग्राया मोननै दिगनिया थांजायो, आलिपुर। नङाब्रा, दिग थांनायखौथ' आं बुङाखै, लामाखौसो होनदां। मोनसेयावनो टु लेन नङाना। थांनि सिलिगुरिजोंनो थांनोसै। नोगोद गोजान खिन्थु सिलिगुरिया जोंनि माबानिफ्राय लायोब्लाबो, क'क्राझारनिफ्रायबो बिराद गोजान दं। बेबायदि थांगासिनो जों। फाइनालि गोबावनि उनाव पुलिस स्टेसन मोनफैबाय। दा मा सावरायनाय जायो सावरायग्रोनोसै। मा आयेन दं बिनि एगेन्स्टआव थ्रेटेनिं, बुफ्लेनाय बुथारनायनि थ्रेटेनिं ना, नायग्रोनोसै आरोना। न'खरनि मानसिफोर बुंहरदोंमोन, बे बुंहरग्रा मानसियाबा न'खरा कन्डिसना माबायदि, इसोरनि नामै जेबो खालामनांला थाथोंसै। खिन्थु लाइफनि खोथा दंना, आयेनाथ' बयनिबो थाखाय समान। नायनोसै मानसिया सोर, ओंखायनो आं फैबाय आरोना वाइफजों आंजों। दोनथ'बाय रायजोफोर, दा आपडेट लाबोनो नाजागोन।